सोर फैदों मानसि आयु जामुटा थफ्ला थफ्लि लाना फैबाय नै लोगोफोर दिल्लीनिफ्राय मारना गारन दरजाया माला सोखलै मोसाबो बैसागो जाखाबायना दिले बैसागो लास थाबाय आं थाबायगोन हायाखै बैसागो बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय गिदिं हाय बैसागो हरा इथि आखौ मा बुंनो दिल्लीनिफ्राय मोनफैनानै सफैबाय आरो मा बुंबावनो आरो माखौबाफोर दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम थांलाय फैलायाव जेबो उसुबिदा गैयामोन नाथाय मैया गुवाहाटीनिफ्राय उदालगुरि फैनाय ट्रेना माने 4 घन्टा लेट जानानै 12टायावसो खारखादों नों गिदिंनाब्रा आंसो गिदिंदों 12टायावसो खारखादों ओमफ्राय 2टायाव सफैदों आरो उदालगुरिनिफ्राय रौतासिम 1 घन्टा लाबाय दानै रौतायाव थानानै दा फैबाय आरो मुथा एसे हामनानै फैबाय नै बिराद मोजां दा हामनायखाय ओंखाम एसे जादोंना दाउ खौआ खैथा जादो नोङो गय जानोसै गय मैगं नागिरहैनोसै नालाय मैगं नागिरनायाव गय जायै नागिरनो मोजां जायो नालाय ओमफ्राय गय जाना लानोसै आरोना मुखौ आङो मबाइलखौ हमना होदों आं हाय लोगोफोरनो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैथ' माबा नालाय सैत्र मासनि लास्ट तारिख आरोना दिनै ओमफ्राय मोसौबो गुमोना दिनै बहुत मानसियानो गुमखांबाय जोंहाबो गुमखांबाय खिन्थु आङो मोसौ गुमनायनि भिडिअखौ लानो मोनासै अखाबो हाना होबाय ना फुङाव ज्रावनो जोंहा जा फुङावनो गुमदों मोसौ गुमनाय नङा मोसौ थुखैनायसो दामथो नालाय र' मोसौ गुमनाय होनफ्लांबाय थादों मोसौ थुखैनायखौनो ओमफ्रायो मोसौ थुखैनायखौनो भिडिअ लानो मोनासै आरोना आङो अखा हाना होनायखाय मुथाबो न'आव गैयामोन ना मोसौ ओरै थुखैखांनायनि उनावहायसो मोनफैदो दिल्लीयाव थांनाया ओमफ्राय दा जोङो गाबोननि थाखाय गोखा गोखै माबा माबि मैगं नागिरहैनोसै 101टा जायोनो ओमफ्राय आंबो दा बे 101टाखौनो नागिरनो थांनो नागिरदों आरो मुथुजों आंजों 101टा मोनगोन ना मोनाथाय जिखिजाया नागिरहैनोसै मा मोनो आंनि मैगं नागिरनायखौनो एसे ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों आं मा मैगं मोनबोगोन देखायलांसै लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै एसे देलायबाय बैसागोनि नामावहाय खौवौनो दाउखौआ थुदो दाना थांबाय थानोसै मैगं खाहैनायनि सिगाङावनो नैबे जोंहानि लामायावहाय एसे भिडिअ लाबाय आङो आंना बिदि हुदाया दोंखाबाय थायो नालाय देलायबायबाथाय आङो बिराद भिडिअ ओरि बानायनो मोजां मोनो दिनैबो एसे देलायबाय नालाय गावदांदां फटा लादों बेनिखायनो सर्ट भिडिअ लाबाय आरोना मैगंखौबा मोनगोन ना मोनाथाय र' मुथु बे मुथुआ दिल्लीनिफ्राय थांना फैनानै माबा आंजों लारिया जासिदोलै दिल्लीयावसो साइज सिख्लाफोर नुबोबाय दां साला बे माखौबा बुंबा मुथु दिनैनि ब्लगाव मुथुआ जाहा मुथुआ दिल्लीयाव थांनानै आंनो बिराद बायदिसिना माबा माबि गिफ्टआनो जागोनदां न' बैसागोनि गिफ्ट लाबोदों आरोना ओमफ्रायो आङो बेखौ नायथ'वाखै दिनै सोलाबाखै दिनै गोखा गोखै नागिरनायनि सम नालाय नायथ'वाखै बेगावनो दङ ओमफ्रायो गाबोनबोथ' सोलाबनाय नङा गाबोनबोथ' 1 तारिख गाबोन फोरबो जागोन ओमफ्रायो समफोर आङो बे मुथुआ आंनो दिल्लीनिफ्राय मा लाबोदों बेखौ भिडिअ बानायनानै एसे देखायनो नागिरदों
जायफोरा आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय मुथु आंनो मा मा लाबोदों देखायगोन आङो ओमफ्राय नै दिंखियाया बेयावनो बायखिनि खागले 101 टाबा मा मोनगोन 101 टा मोनालै जों देग्लाय मैगंनिनो बिराद आंखाल नालाय फाथोबो गैया मैथाबो गैया फाथो मैथा बायदिसिना गोखा गोखैखौबो जायोमोन ना सोरनियाव Bwswrni naयनो आराम दिंखिया मैगं खानो फैनाया लामायाव गोदाव सोराव जाबाय दिंखिया मैगंखौ सोरबाफोरा खानानै लांजोब्बाय आंनि बाहागोआव लाथिख' जाबाय जोंना माबा मैगं खानाया एसे लेट जाबाय नालाय ओमफ्राय मैगंखौनो मोनस्रायाखै आङो दिंखियाखौनो मोनबाय आरो नै दाइनोसो मोनबाय ओमफ्राय बे जाद्रायनाय नङाना आरो नांबावगोन ओमफ्राय बेलेगथिंजाय नागिरहैनोसै बिथिंजाय गैला बैथिंजाय थांसै आं दिनै मा मैगं मोनलांगोनथाय मैगं नामायनायनि गेजेर गेजेर एसे शर्ट भिडिअबो बानायलागासिनो आङो मानसियानो एसे बेबायदिनोखा नालाय मानामुनिबोथ' नांगौमोन मानामुनि गैयालै ओइलायाव मोनगोनदां दिंखिया दुब्लि बारियावसो मोनफाय थाबाय जोङो लामा लामा फैनानै ना मुथुम हा दै गैयालै हाय लोगो दिंखिया मैगं खानो थांनि बै नुहुरनाय दुब्लि बारियाव दिंखिया मैगं खानि खामखौबो दामग्रा राव गैया नालाय हारसिंनो दामना लानांगौ जायो बैसागो बोथोराव दाउखौ दालाय बास्लाय बास्लाय मानो गाबो दालाय बास्लाय बास्लाय मानो गाबो आयो हाबानि उनाव मा जायोमोनलाय बैसागो सफैब्ला गोसोआ जायो उरां फारां जाबायदां दिंखिया Bwswrniयाव bwisaguao gwswa manwba bwdwr jaswi इथि थांनाय बारियाव नागिरलांलायनोसै सान्दुं गोसासो जाबाय जों फैनाय समावहाय अखासो थाइफ्रिदोंमोन अखानि थाखायसो लाबोदोंमोन आरोना जोङो साथाखौ नाथायबा सान्दुंनि थाखायसो लानांबाय दिंखियाखौलाय मोनबाय नै बुरजाहैनो मोनबाय ओमफ्राय आरो 101 टा गाहाम मैगं नांगौबा बेबा आरो मा नांसिगोन दिंखिया मोनबाय खुंखा मोनबाय ओमफ्राय आरो मानामुनिफोरखौलाय नै बेयावनो मोनलांगोन बेयावनो खालांसै मानामुनिफोरखौ ना मुथु दे मुथु जै बर' हारिनि होनलाय जै आरो र' जै अनजिनि होनलाय देलाय हो जै होननानै बुंदे मानो आं बाराखै gwkha gwkwi खादेना खिनो जायगा नागिरदों gwkha gwkwi खादेना खिनो जायगा नागिरदों खिनोबा खिनो फायखानायाव खिनानै फैखानानि जोंनि लागोनि हाग्राया हले लेवार गोजाखा मा नागिरदों जोङो मैगंखौ खानानै फैखांबाय लोगोफोर ओमफ्राय मैगंआनो बारा गैथारा आरोना दाथ' बिराद अखानि बोथोरजों लाबजों ओरैबाबो मैगंफोरा बिराद आंखाल जाखाबाय थादों बाराबो मोनबासै जोङो मोननैसो बुस्थु मोनबाय आरो ओमफ्राय दा मा मोनबोखो आं बेखौ एसे देखायनोसै 101 टायाव जोङो 15 टाबो मोनासै दांलै 6टा 7टासोल' मोनबाय खोमा नै जोग्रावलि मोनबाय ओमफ्राय नै बे दाङा ओमफ्राय बे जोगोनार बिबार ओमफ्राय मैथ्रु बिलाइ ओमफ्राय मैथा दिंखिया ओमफ्राय जारि ओमफ्राय माबा फाथोआबो गोरलैथार नै फाथो ओमफ्राय आरो मा दंबावो फाथो नारें बिलाइबो दंमोन होथाय नारें बिलाइया फाथो ओमफ्राय नै थास' ओमफ्राय नारें बिलाइबो दंमोनलै खादों आरो नारें बिलाइ खादोंथ' आङो नारें बिलाइ
नारें बिलाइ जिखि जाया नारें बिलाइबो खादों आरोना आङो ओमफ्राय बेयो माबा जोगोनार बिजौ ओमफ्राय बेखौ मा होनोथाय जोंना माबा होनो आरोना मैसुं होननानै बुङो बेलेगफोरा मा बुङो आं मिथिला आरो जिखि जाया खोन्थाबाय आङो ओमफ्राय बेयाव बेखिनियानो दंथ'यो आरो मोननैसो खाबावगोन आङो मानामुनि खागोन ओमफ्रायो खान्थाल फिथाइ गोरलै खागोन ओमफ्राय र'लै मा दंमोनथाय बिदिनो मस्ला मस्लि खाबावगोन आरो बै अन्थाइ बाजाब होननानै बुङो सोरबा बोरमा दारि होनना बुङो जोंना बोरमा दारि होननानै बुङो बेखौबो खागोन ओमफ्राय माबाखौथ' खाखाबाय खुंखाखौथ' खाखाबाय मेनाथ' खुंखायानो न' खुंखाखौ खाखाबाय आरोना ओमफ्राय बेखौ लगाय गथाय दा दिनैथ' जाया जोंहा गाबोनसो जागोन गाबोन संना जासिगोन आरोना दिनै जानायबालाय आं संनायखौबो एसे देखायनो हागौमोन ओमफ्राय दिनै जाया नालाय देखायनो हानाय नंला गाबोनसो संसिगोन गाबोन 1 तारिखआव ओमफ्राय जोंना मैगं नामायनायनि भिडिअ'आ बेखिनियानो आरोना बेखिनियानो जोब्बाय जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामना होब्लानो जाबाय बाय बाय